लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि जथुम्मा दिनै नैथि सानाव नैथि खेब दिनैनि मेलखौ सामलायनाय खौरांगिरि जथुमनि मानगोनां मासिगिरि नोंथां आरो बेयावनो आलासि हिसाबै हांख्रायजाना लाबोदों जोंहा बे हालामनिनो गाहाय आलासि हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी बिथां लोगोसेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि तेनजिं बर' बिथां आरो बेयावनो आलासि हिसाबै हांख्रायजाबावदों बिद्येश्वर दैमारी बिथां गोरायुं आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि दिलीप बसुमतारी जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेयाव नुजाफैदों रातिराम बसुमतारी मिसिं अट'मान्स काउन्सिलनि सोद्रोमा हलिचरन दैमारी आफादगिरि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आरो गाहाय नेहाथारि बिथाङाबो दंफैयो आब'खौ बे समाव बरायबाय सानसुमा बसुमतारी क'क्राझार लखिमपुर जिल्ला बारग' BLTनि मानगोनां आफादगिरि प्रफुल्ल बर' आफादगिरि धेमाजि जिल्ला बारग' NDFB आरो बेयावनो नुजाफैदों जोंहा गोबां आलासि दंफैयो जोंनि खाथियाव खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि सोनाब सानजारिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसेयैनो बिथांमोननि मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयाव नुजाफैनो हादों तुलन चन्द्र बिथाङा नुजाफैनो हादों लोगोसेयैनो क'क्राझार लखिमपुर जिल्ला खौरांगिरि जथुमनि आफादगिरिजों लोगोसेनो बिथांमोननि सान हर नाजाथाबनाय गोसो गुदुङै नाजाथाबनाय आरो जोंनि बे हालामनि मोजां गाज्रि खौरांखौ होफैनो हानाय बा होबाय थानाय जाय बिथांमोना बे हाबाफारियाव मावथाबबाय थादों आरो बे नुजाफैनो हानाय गासैखौबो आं गोसो गोरबोजों बरायहरदों दिनै बेखेवगिरि हिसाबै जोंहा दुलाराय बर'सा आफादनि सासे नेहाथारि दंमोन बड'सा ब्रह्म बिथाङा माखासे हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै बेनि जायगायाव दिनै आंखौ मासि होदों बे समाव आं गोजोननायबो मोनदों दा दिनै खोब मोनसे सानबाय थानाय बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो आं फोरमायनो सानदों दिनै आसामाव बा भारत हादरनि सिङाव बर'फ्रा गोबां रोखोमै नारसिनजाबोनाय नासयजाबोनाय गोबां खैफोद आफोदाव जों गोलैदोंमोन जायनि थाखाय दिनै बर' समाजाव बर' हारिनि गेजेराव गोबां रोखोमै आन्दलन जाबोनांगौ जाय आन्दलननि थाखाय गोबां जोहोलावजो गोबां बर' सुबुंफोरा दिनै जिउ गोमालांबाय दा बैफोर आन्दलननि गेजेरजों दिनै जों मोनसे मोनसे सौग्राव मावनानै जों मोनदांबोदों जायनि जाहोनाव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि नांगौखौ जोंनि बर'नि समस्याफोरखौ जों गुबुनाव बुहुमाव जों फोसावनो थाखाय जा मोनसेबो बिदि मिडिया गैयामोन पर्टेल निउस गैयामोन पेपार इदि गैयामोन जोंनि गांनाय उखैनाय बायदिसिनाफोरखौ दिनै दुखु सुखुखौ जों फोसावनो हायामोन दिनै आसामाव गोबां निउस दङ असमियाफोरनि नाथाय बिथांमोना दिनै नासयनानै जोंनि जेसेबां साननाय हनाय लुबैनाय बायदि मैयाफोरखौ दिनै फोसावामोन बिसोरो जायनि जाहोनाव जोंनि बर'फोरनि समस्याखौ दिनै निउ दिल्लीसिम मोनहैयामोन बा गिदिर सुबुंफोरा दिनै मोनथियामोन जायनि जाहोनाव जों गोबां जोंनि बर' समाजखौ दैदेननायाव गोबां लेट जाबोदों बेखायनो दिनै गोबां सोमावसारबोदों बे सोमावसारनायनि गुदियावनो दिनै जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद BLT NDFB आबोब गोबां NDFB आरो बिदिनो दिनै UBPO धोरोम आफाद गोबां दिनै आफाद जोनोम जानांगौ जादों जायनि थाखाय दिनै आन्दलन खालामनानै दिनै जों नैबे थासारियाव मोनफैदों दिनै डिजिटेलनि जुग बे डिजिटेलनि जुगाव जों बोरै खारफानांगोन दा बे गोबां मोनसे सानथावना खोथा दं आरो दिनै बे जुगखौ दिनै
समान समान जों खारफानो हानांगोन दा खारफानो हायाब्ला जों दिनै जोंनि साननाय हनाय जाफुंनाय गासिखौबो जोङो सुस्रांनो हानाय नङा दिनै जोङो मालाबा मालाबा बावगोमाय जोंनि मानसिफ्रा जाय खस्थ' खामानि बेखौ जोंनि मानसिफ्रा मावनो नागिरा जाय इजि गोरलै खामानि बेखौसो मावो दिनै जों मिन्थिगौ निउस मिडियानि मानसिफ्रा बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो हर सान खारनांगौ जायो गोबां बाथ्रा मिथिनांगौ जायो गोबां दिनै रादाब होनांगौ जायो जायनि जाहोनाव मालाबा मालाबा रादाबगिरिफोरा सोरजोंबा रायजानांगौबो जायो हुमखि होजानांगौ जायो सोरबा गावथारनोबो जों नुयो गोबां बिदि खैफोद आफोदाव गोलैयो जेयानो जा जों बेखौ नेवसिनांगोन बे रादाबनि गेजेरजों मोजां फोसावनो हायो दा बेखायनो बिनि सिगां सिगां जोङो सासे राफोद रादाबगिरि जानोब्ला जों मा जानांगोन दा बेखौ जोङो गावनो थिग जानांगोन दिनै जोङो दा रादाबगिरि दं गोबां नाथाय बिनिबो मोनसे कर्स दङ बै कर्सखौ लानो हायोब्ला मोजां दिनै 12 पास जानानै जों लानो हायो BA पास जानानै जों लानो हायो जायखौ जोङो निउ दिल्लीयाव मोननो हायो निउ दिल्लीयाव मोननै दङ मोननै जायगा बेहाय जों लानो हायो आरो मुम्बाइआव दङ नयदायाव दङ भपालाव दङ पुनेआव दङ बेफोराव जों बे कर्सखौ लानो हायो बे कर्सखौ लानाया जोंनि गोनांथि दङ दा जाय बिथांमोना दिनै रादाबगिरि जानो लुबैदों बिथांमोना बेखौ कर्सखौ लानाया मोजां हानाखिनिखौ आरो बेखौ लानो थाखाय जाय गोसो गुदुं बे लानांगोनबो आरो अकल जोंनि बर'नि गेजेराव थाबा जानाय नङा जोङो बर'ल' नङा असमियानो जा हिन्दीयानो जा इंराजियानो जा जों गोजौ लेभेलसिम जोङो रादाबगिरि जानो हानांगोन जों बेखौ लुबैगोन बर'नि गेजेरनिफ्राय आरो बेखौ हायोब्ला जोंनि धेमाजि हालाम बा लखिमपुर हालामनिफ्राय जों जानो नाजानांगोन जों फिसा निउसाव थाबा जानाय नङा दा बेखौ थायोब्ला जोंनि माखासे गावनि साननाय हनाय जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ जों गोजौसिम लांनानै जोंनि समस्याफोरखौ जों फोरमायनो हायो आरो बिनिफ्राय जों सुस्रांनायनि मोनसे लामाखौ जों लानो हायो दा बेखौ जों लानांगोन दा बेहाय जार्नालिज्म जों फरायनांगोन PG डिप्ल'मा लानांगोन बिदिनो गोबां दङ जोंहा इन्डियान नेशनेल अफ मास कमिउनिकेशन बेफोर दङ दा बेफोरबायदि जों कर्सखौ लायोब्ला जोंहा मोनसे गावनाव फिलिं मोनसे फैयो आरो फोथायनाय फैयो दा बेनि गेजेरजों जों माखासे रादाबखौ जों हायो दा दिनै जोङो नोंथांमोना दिनै निउस रादाबखौ होनानै बे मा मोना बे उननि खोथा नाथाय नोंथांमोना बिजों गोजोनना लानांगोन आरो गोजोननानै जोङो माखासे खामानि मावनांगोन जाय नोंथांनि खामानिनि थाखाय जोंनि माखासे मिथियै बाथ्राखौ जों मिथिदों जाय खामानिखौ जों रावबो मिथिया बेखौ मिथिहोदों मोनदांहोदों दा बेफोरखौ जोङो मोनथिदों दा बेखायनो नोंथांमोनखौ जों साबायखर जासिगोन जोंनि बर' हारिनि आरो बे हालामनि बेसेबां मोजां आरो गाज्रि बेखौ जों फोसावनाया मोजां दिनै जोङो मालाबा नुयो रादाबगिरिफोरखौबो मालाबा वान साइडेड जानाय बायदिसिनाखौ नुयो नाथाय गुबै रादाबगिरिफ्रा वान साइड जानाङा आरो सोरजोंबा सोलिफानांगौबो खोथा गैया दिनै नोंथाङा दिनै बे मिडियानि गेजेरजों मोजां मोनसे समाजखौ सोदांनोब्ला नोंथाङाबो एक नम्बराव मोनसे खामानि मावनांगौ सेथि थाखोआव मोनसे खामानि मावनांगौ मानो होनब्ला जाय खामानिखौ सासे व्यक्तिया मावनो हाया जाय खामानिखौ मोनसे संगठना मावनो हाया जाय खामानिखौ सासे माखासे बागाबा लिडारफ्रा मावनो हाया बे खामानिखौ निउस बा रादाबनि मानसिफ्रा मावनो हायो बिराद गोहो दं नोंथांमोननि आखायाव दंजोबो गासिबो मोजांखौ बोरै लाबोनांगौ गाज्रिखौ बोरै नाथ'नांगौ सोरखौ मायाव लानांगौ नोंथांमोननि आखायावबो गोबां बिहोमा दं दा बे बिहोमाखौ नोंसोरो माबोरै लागोन नोंसोरनि सायाव सोनारगोन दा जों रादाबखौ नायबा मिथियो बिथाङा माबायदि रादाबखौ होदों सोरनि जानानै होदों सोरनि खामानि माबा होदों मा सिदाजों होदों माखासे रादाबखौ नायब्ला मिथियो मोनदाङो दा बेखायनो जों आसा खालामगोन बक'जाय लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि जथुमनि गेजेरजों नोंथांमोना मोजां डिसिसन मोजां थांखि लागोन आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि बर' समस्याफोरखौ जों मोजां समाधान खालामनो हायो दिनै दाखालिसो थांनाय सिगां मेट्रिक आनजाद होलांबाय जोंनि हालामावबो गोबां पास जादों नाथाय गोबां फेलबो जादों धेमाजि जिल्लानिफ्राय 147 फरायसाया मेट्रिक फेल जादों देग्लाय बेबो मोनसे सानथावना दा बेफोरखौ नोंथांमोननि आखायाव दङ बेफोर रादाबनि गेजेरजों जे अबे फरायसालियाव फेल जाखो मानो उथ्रिनो हायाखिसै मा जाहोननि थाखाय मा प्रब्लेम दं जोंनाव एबो प्रब्लेमखौ नोंथांमोना मिडियानि गेजेरजों थांनानै सोहैनांगौ मोगा मोगि लायनांगौ ना फोरोंगिरिनि प्रब्लेम ना समाजनि प्रब्लेम ना स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम ना जोंनि बे हालामनि प्रब्लेम एबो प्रब्लेमफोरखौ जोङो
रादाबगिरिफ्रा थांनानै नायहैनांगौ आरो बिनि गेजेरजों फोसावनांगौ जे जोंहा समस्याया मा दं दा बेफोर समस्यायाव थाबाय थायोब्ला जोंनि बर' समाजा बोरै जागोन बेफोरनि गेजेराव थाबाय थायोब्ला जोंनि बर' रायजोखौ जों बोरै खुंलांगोन जोंनि बर'फोरखौ जोंनि मानसिफोरखौ जों बोरै मोनसे मोजां थासारियाव लांगोन बे रादाबगिरिफोरनि आखायाव गोबां बिहोमा दङ दिनै जोंनि बर' समाजाव सोर फालांगि मोजां मावदों सोर माबायदि आबाद मावदों सोर माबायदि दैदेनगिरि जादों सोर माबायदि माने पलिटिक्सआव माबायदि आखाइ होदों सोर माबायदि मावदों बेफोर गासैबो नोंथांमोना बिजिरनांगोन आरो बिदि जोंनि गेजेराव गोबां आगु दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल माखासे दं बिसोरबो नोंथांमोना समखौ गोरोबफानानै समस्याखौ लानानै सम सम थांनानै रादाब लाहैनांगौ अब्ला जोंनि माखासे गोसोनि साननाय जोंनि गोसोनि लुबैनाय जोंनि गेना गोरोन्थिखौ जों सुस्रांनो हायो बेखौ नेगेटिभ थिंकिंजों साननाङा पजिटिभ लेभेलजों लानानै जों नायनांगोन आरो बिदिजों थांनांगोन दिनै जेसेबां माइन्डआव जेसेबां नेगेटिभ दङ बै नेगेटिभखौ जों होखारनानै पजिटिभ लाइनाव लाबोनानै जों माखासे खामानि मावनांगोन बेखायनो सबनिफ्राय सिगाङाव रादाबगिरिफोरानो दङ नोंथांमोननि आखायाव दङ बा गोहो दङ दा बेखायनो जों आसा मिजिंथिगोन जोंनि हालामनिफ्राय मोजां मोजां बर' खौरांगिरि सुबुं ओंखारगोन आरो बिनि गेजेरजों माखासे समस्याखौ समाधान खालामनो हागोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां गांनाय उखैनाय डेभेलपनि बायदिसिना खामानि मावनाय सोलोंथाइनि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै नोंथांमोना खामानि मावगोन बेखौ आङो मिजिंथिदों जोङो हानायखिनिखौ जों हेफाजाब होगोन नोंथांमोनखौ पजिटिभलि हानायखि जों सहाय होगोन आरो बेनि गेजेरजों जों थांनांगोन दा बेखायनो नोंथांमोना माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां पजिटिभलि सिन्था लानानै आवगायनांगोन दिनै नों साखाफारा जाबाय आं मा मावनो थांनो नागिरदों आं मा खालामनो नागिरदों बिनि सिगां नोङो मा सानदों बे गोबां गिदिर बाथ्रा बे साननायनिफ्रायसो नोंनि खामानिखौ जों जाथ्रा खालामनांगौ आवगायनांगौ दा बेखायनो जों आसा मिजिंथिगोन दिनै गोबां रादाबखौनो दिनै असमिया निउसाव होआ दाबो दिनैबो बेखायनो दिनै पर्टेल निउसफोरा ओंखारबाय बर'निफ्रायबो जायनि थाखाय दिनै माखौबा होआब्लाबो जोंनि बर' रादाबाव ओंखारनायखाय असमिया निउसफ्राबो होनांगौ बायद' जायो दानो आरो बिदिनो बायद' खालामनांगोन जों गोदो मालाबा जोङो बर' रादाबगिरिब्लाबो असमियाजोंबो जों बुंनांगोन मानो होनब्ला जोंनि माखासे बाथ्राफोरखौ जों असमियानिबो जों फोरमायनांगोन मानो होनब्ला जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु सुखुखौ जोङो गुबुन हारिनोबो जों फोरमायनांगोन बेखौबो जों थिग जानांगोन बेखायनो रादाबगिरिफ्रा असमिया रावानो जा हिन्दीयानो जा बा इंराजियानो जा बे रावफोरखौ मोजां सोलोंनायनि गोनांथि दङ गुबुन रावखौबो सोलोंनायनि गोनांथि दङ मानो होनब्ला जोंनि दुखु सुखुखौ बा जोंनि साननाय हनायखौ जों फोरमायनांगोन गुबुनजोंबो बे अब्लासो जोङो गुबुननि सिगाङाव बा गुबुनखौ बारनानै जों खामानि मावनो हागोन बेखौ जों खावलायबाय बे समाव नोंथांमोना दिनै नैथि बोसोरसालिया बेखौ खुंबाय बेनि थाखाय आं गोसो गोरबोजों साबायखर जासिहरदों आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बेफोरबायदि माखासे मोजां मोजां हाबाफारि लानो हाथों आरो इसोराबो सहाय हरगोन गोहो बोलो हरगोन अराय सम नोंथांमोना इसोरखौ साखि लानानै खामानि आवगायलां जेब्लाबो दङ आरो जोंबो दङ आरो मोजां खामानि मावब्ला समाजा नोंथांमोनजों थागोन बेखौ जों आं हास्थायो लोगोसेयै बे बेखेवनाय गेवलां मेलखौ बेखेवनायनि जि बिबुंथि बे बिबुंथि आं बयखौबो साबायखर जासिनानै आंनि बेखेवनाय दिनैनि गेवलां मेलखौ आं बेखेवबाय होननानै फोसावबाय लोगोसे आंनि बिबुंथिखौ मिथिनानै दोनथ'बाय गोजोन्थों